खान्थाल जाब्ला आथा नाङो, अमा जाब्ला गेन्द्रा जायो। खान्थाल जाबा आथा नाङो, अमा जाबा गेन्द्रा जायो। नंगौ, नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो बे मेथाइनि गोदान बर' एलबाम आरो ड्रामा। जुमाय लोंब्ला लिभार सेवो आगै, थांखु जाब्ला हाथाय सेवो। थारैनो बर'नि आंगो फोरबो रंजालि बैसागुआ खाथिनिफ्राय खाथिसिनाव सफैबाय। बे नोजोरजों बैसागु फोरबोनि लोब्बायै नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो रयेल बड' प्रडाक्शन हाउसनि खान्थाल जाब्ला आथा नाङो मुंनि दोंसे बर' एलबाम आरो ड्रामा। बे भिडिअ' एलबामाव गाहायै फाव खालामदों मुंदांखा फावखुंग्रि सिम्पोल ब्रह्म, रनजित उजिर, खदाल, मार्बल आरो सोनाब बंग'नि फावखुंगुर गौरब खारजिजों लोगोसेनो फावखुंग्रि अनामिका बर'आ। बे एलबाम ड्रामाखौ सुजुदों आरो बिथोन होदों मुंदांखा बिथोनगिरि माइकेल मुसाहारिया। प्रडाक्शननि बिगोमा बि बर'आ बे गोदान बर' एलबामखौ अनसायनो थाखाय गासैबो रायजो राजाफोरखौ खावलायहरदों। जोबोर मोजाङानो जादों। डिरेक्टर स्क्रिप्ट गासिबो फंबाय जोंनि माइकेल मुसाहारिनि। बिथांजों आङो ड्रामायाव फार्स्ट टाइम, ओमफ्राय मिउजिकआ सिगां बानायदोंमोन खिन्थु ओंखाराखै, ओमफ्राय नै दा सेकेन्ड टाइम आरो आं फंबाय माइकेलनियाव। जोङो दिनैजों सानब्रै जाबाय बेखौ बानायनाया। नोंजों लोगोसे सोर सोर मा मा पार्टआवहाय रल खालामदों? आंजोंहाय नैबे आदा दङ रनजित उजिर, बे आंनि फिसाय जादों। ओमफ्राय नै बिसोरो साइडआव दङ आरो एक्टरा जाहैबाय मार्बल, मा होनदोंमोन नाम मोजां मिथिसारनो। ओमफ्राय सासे फंबाय गोदान दङ माने वेस्ट बेंगलनि, मा होनदोंमोन गौरब खारजिनो। ओमफ्राय एक्ट्रिस दङ बेबो गोदान, एबारसो फार्स्ट ड्रामायाव खालामदों, अनामिका बर'नो। गोदान नालाय बारा मिथिया आङो। एक्ट्रिसआ आंनि बिनानाव जादों। औ। एलबामनि मुङा जाहैबाय खान्थाल जाबा आथा नाङो। बैसागु लोब्बा लानानै बानायनाय जागोन नामा? औ, बेयो माने बैसागुखौनो एकदम लोब्बा लानानै बिबाजि बिबानां एदावलायनाय आरोखि। माब्ला हगारनाय जागोन? बे बैसागुनि फार्स्ट उइकआवनो हगारनाय जागोन। नोंथांमोनखौ अनसायगोन होननानै आं मिजिंथिबाय आरोखि। आङो दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों। जोङो दिनैजों सानब्रै सानथाम जाबाय, मथा मथि सानब्रैनि प्रग्राम नैबे रयेल बड' प्रडाक्शन हाउसनि जे दैदेननायाव माइकेल सारनि डिरेक्सन, बावहाय जोङो ड्रामाजों लोगोसे मिउजिक बैसागुनि बेखौ जोङो दा बानायगासिनो दङ। दिनै जोबनायनि लामायाव दङ। दा बे हिसाबै आंजों दङ नै जोंजों हेफाजाब होफानाय आरो आंनि हिन्जाव जानाया जाबाय सिम्पोल ब्रह्म, आरो माखासेखौ आङो गोदान दिनैसो लोगो मोनजेननाय, नंखायनो आं बारा सिनायाखै। दा आंखौ माइकेल सारा लेंहरनायखाय आं बेखिनिखौ हाबाखौ आं बाहाय आगान सुरफैनाय जादों आरो बे फिल्मनि थाखाय। जोबथा आगान होबाय नामा शुटिं? आङो जोबथाथ' दिनै जोबोब्ला बे फिल्मा, बे सर्ट मुभिया जोबनो हागौ दिनै। बैसागु लोब्बा लानानै बानायनाय जागोन ना? औ, बैसागु लोब्बा लानानै बे ड्रामा आरो मिउजिकखौ लानाय जादों आरो। रायजो राजाखौ अनसायनो थाखाय मा खालामो? दा बेखिनिखौनो बुंनानै आङो जोंनि बे साफ्रोमबो जोंखौ अनसायग्रा रायजो राजाखौ जाहाथे आरो जोंनि नैबे गोदान प्रडाक्शनखौ बयबो अनसायो होननानै आङो नोंथांमोननि हेफाजाबजों रायजो राजाखौ खावलायनो सानो दे बयबो अनसायगोन होननानै। नोंथांनि बेहाय रल खालामनाया माबायदि? बावहाय आं रल खालामनाया, आङो सासे न'खरनि बिदा गारजेन। आङो टाउनाव थायो। जोङो बिसि फिसाय टाउननिफ्राय जोङो बे गामियाव बैसागु जानो होननानै फैनाय जाहैदों आरो। थिग बेखिनियानो जोङो बाहाय ड्रामा मोनसे इन्टारटेनमेन्ट लानाय जादों। मा मेसेज बेरखांगोन होनना आसा खालामदों? आङो बावहाय जोबोद मोजां बेरखांगोन। बावहाय जोंनि बर' कालसारनि जे बैसागु मोसानायाव माखासे मा लोब्बा लानानै जोङो ड्रामाखौ लाफानाय जादों, बेखौ जोङो मोजां जागोन होननानै सानदों आरो रायजो राजाया निस्सय अनसायगोन। माने अनेक गोदान माने जिनिस सोलोंनो मोन्दों बायफैना। आं मालाबाबो आसाम फैफेराखैमोन आरो फार्स्ट टाइम माइकेल दा आंखौ लिंहरबाय। थ' भेरि थेंकफुल आं, माने अनेक मोजां मोन्दों बाय फैनानै। आरो बे शुट लानानै ओमफ्राय जोंनि बेजों आरोखि इदि शुटना सलिया, खालि आंबान बानायो बड'आव। ओमफ्राय बेजों फैनानै माने अनेक मोजां मोन्दों आरोखि बे माहलाव थानानै शुट लानो। बेखौलाय आं माने माजे माजे नायोमोन। आरो सासे आदा दङ नैबे खदाल ब्रह्म ना, बेखौ सिनायो नाथाय बे माबा लकेल दावदैनिफ्राय नायदों आं बेखौ। ओमफ्राय माइकेल सारखौबो सिगांनो खोथा जायोमोन माइकेल सारजों, आरो सानैल'।
आं वेस्ट बेंगलनि दा स्क्रिप्टमा इदि आरोखि माइकेल सारा माने इदि लिखादों स्क्रिप्टमाखौ जे आं वेस्ट बेंगलनि फैयो आरोखि ओमफ्राय जेलेस टाइपनि दङ आं बेखौ जेलेस फिल खालामहैयो आं ओमफ्राय एक्ट्रेस ना ददेरे आरो आंनि नामा बुंलाय गौरब ना बे भिडिअ'याव सेम दा आंनि ओमफ्राय बे ददेरेनि माने एमन माने स्क्रिप्ट दङ जे वेस्ट बेंगल टु आसाम आरोखि सानैनि बे से इदि लाभ स्ट'रि बायदि दं नाथाय इदि नङा आरोखि स्क्रिप्टना बेन जोंनि बे वेस्ट बेंगल आरो जोंनि बे माने आसाम न थ' बयखौबो आं माने माबे खालामो जे बे भिडिअ'खौ सापर्ट खालामब्ला आरो शियर नोंसोर माने बे भिडिअ' एकदम खातारनाक जाखानाय स्क्रिप्टआबो आउटस्टेन्डिं एन्ड सापर्ट नोंथांमोननि वेस्ट बेंगलाव बैसागुखौ माबायदि पालन खालामो बैसागुआ एक्सुवेलि जों जे एरियायाव थायो बेवहाय अनेक खम जायो इदि थ' बैसागुआ बे बार'बिसा खरदांगा साइड बे जोंनि आलिपुरदुवार डिस्ट्रिक्टनि बे एरियायाव गोलैयो बैसागु थ' आं मालाबाबो माने आरोखि एटेन्ड खालामाखै आरोखि बैसागुखौ एबार आं फैनाय एबार खुलुमबाय आंनि मुङा अनामिका बर' आं बङाइगाव डिस्ट्रिक्टनि नैबे भिडिअ'आव मा रल खालामदों एक्ट्रेस रल खालामनो मोननानै माबायदि मोनदों मोजाङानो मोनदों आं एबार फार्स्ट टाइम ड्रामायाव सिगाङावनो ओरैनो एलबाम गाबाय ओमफ्राय ड्रामा खालामफेराखै आरो बेयो गिबि खेब फार्स्ट टाइम मा आसा खालामदों आं आसा खालामो कि भिडिअ'आ मोजाङानो जायो बयबो नायो सापर्ट खालामो खुलुमबाय रायजो राजाफोरखौ जोंनि बे प्रडाक्सनखौ जाहाथे बयबो एसे नाजावना लायो बेखौनो बुंनो सानो आरोखि सोर सोर रल खालामदों रलाथ' गोबां मानसियानो दं आं नामखौ बुंजोबनो हानाय नङा जेनेबा मेनलि हिर'आथ' जाबाय मार्बल ओमफ्राय जोंना बेंगलनिफ्राय फैनाय गौरब कारजि बिसोरनो दंजोबो आरो माखासेयाथ' सिम्पोल मेदामाव दं आंनि मुङा बि बर' बे सल'खौ मेदाम सुलेखा आरो आंजों रोजाबनाय जादों आरो ओइ बाजै बैसागु बोथोरा सौफैयोब्ला रंजानाय बोथोरा सौफैयोब्ला गोसोआ आंनि रंजाखाङो बाजै गोसोआ आंनि बोदोर जायो बिसिमबो जासिगोन दे ओइ बाजै बैसागु बोथोरा सौफैयोब्ला रंजानाय बोथोरा सौफैयोब्ला गोसोआ आंनि रंजाखाङो बाजै गोसोआ आंनि बोदोर जायो बिसिमबो जासिगोन दे गासैबो सिख्लाफोरा आंखौ लोगो मोनब्ला कादा बोराय मावजि बोराय होननानै जंखायबायो बाजै आंखौ एदावबायो गासिबो सिख्लाफोरा ओइ बाजै आंखौ लोगो मोनब्ला कादा बोराय मावजि बोराय होननानै जंखायबायो बाजै आंखौ एदावबायो बैसागुनि मा हामलायथि बावहरगोन बैसागु आं रायजोफोरखौ बेखौनो खावलायो जाहाथे जोंनि बे ओंखारनो गोनां सल' आरो बे सर्ट भिडिअखौ जाहाथे नायनानै एसे साबसक्राइब खालामो लाइक खालामो बैसागुआव जाहाथे बे सल'खौ दामै दुङै एसे रंजायो रायजोफोरखौ बेखौनो खावलायो गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं बारा नङा फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन